साफ्रोमबो ख्रिस्ट' सिबियारिखौ फोरबो जिसुनि मुङै जै मासि गिबि सेन्टारावनो सोरजिगिरि आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों आरो नैथियाव हामबाय होनो ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोन साफ्रामखौबो बरायो बे जिउनि थांखि इउटिउब चेनेलाव मस्ट वेलकाम आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन साफ्रामनिसिमबो बावहरनाय थाबाय आरो आफा इसोरनि मुङा अरायबो बाख्नाय जाथों जोंनि बेबायदि मोजां दिन मोजां सम सुबिदा बोथोरफोरखौ जोंनो होगासिनो गावनि बोसोनखौ सोलोंनो थाखाय जों गावखौ लुखांनो थाखाय गावखौ थामथिम खालामनो थाखाय गावखौ सुद्रायनो गावखौ सोलायनो थाखाय इसोरा दिनै जोंनो सम होगासिनो जोंनो चान्सखौ होगासिनो बेनिखायनो जोङो बेफोरबायदि सम सुबिदाखौ मालाबाबो ओरैनो हगारहरनो नाङा जेसे हागौ जोङो गावखौ सुद्राय जेसे हागौ इसोरनि बोसोनाव जोङो गावखौ हगारनानै होनो नांगौ सफै अनजाग्राफोर जोङो इसोरनि बोसोननि फारसे जोङो आवगायलांनि स्टार्टिंआवनो जागायजेननायावनो जोङो मोनसे जिउ जारिमिनखौ जोङो मिथिग्रोनानै लानि आरो आं फोथायोदि जों साफ्रोमबो मिथिखागौ बे सानडे स्कुलावबो जोङो बेखौहाय खोनाबाय थाखानायखा जों जनाना बिनि बागै जों फ्रायानो मिथिखागौ रावबो मिथियै नङा जनाखौ जाहैबाय निनेबियावहाय थिनहरदोंमोन नाथाय बिनिफ्राय जाहैबाय बियो खारखोमानो सानदोंमोन इसोरनि नोजोरनिफ्राय नाथाय इसोरनि नोजोरनिफ्रायलाय बहाथो खारखोमानो हानो आरो जायनि जाहोनाव बियो थार्सिसाव जेब्ला खारखोमालांदोंमोन बेयावहाय जाहैबाय नावावहाय बे जाहाजावहाय गोबां बेफोरबायदिनो बारहुंखाफोर फैदों लैथो गेजेरावहाय सागोर गेजेरावहाय बिदिनो दैनि ढौफोर फैदों बेयावहाय जाखांदों आरो बे जाहाजाव थानाय मानसिफोरा गासैबो गिख्रंनो गोनां जादों बिसोरो गिदों मा जाखो मानो बेबायदि जाखो मानोना बे समावहाय जाहैबाय बोथोरखौ नायनानैसो बिसोर बेबायदि हान्थियोमोन जुदि बोथोरा जुदि एसे गाज्रिब्ला एसे अबेबा ससेयाव थांनानै जुदि माबाफोर जाहैनायनि सम्भाबना थायोब्ला बिसोरो जाहाजखौ नावखौ बिसोरो सलायलाङामोन नाथाय एथ'ग्राब मोजां बोथोरावबो मानो बेबायदि जाखो होननानै बिसोरो गिख्रंदोंमोन आरो जायनि जाहोनाव सोर जोंनि गेजेराव बेफोरबायदि बिसारु दङ इसोरखौहाय दुखु होनायफोर दङ होननानै बिसोरो लटारि मोनसे खालामो आरो जायनि जाहोनाव बेयावहाय जनानि नामा सिखारो आरो जनाखौ बिसोरो हमनानै दैयावहाय गाहरनो गोनां जायो आरो बेयावनो जाहैबाय बोथोरा मोजां जाबाय सिटुएशनफोरा मोजां जाबाय दिदोम जाफिनबाय बारहुंखाफोरा थाथ'बाय ढौफोरा थाथ'बाय नाय आं बिनि गेजेरजों जाहैबाय बे सर्ट बाथ्रानि गेजेरजों आङो बेखौसो बुंनो नागिरदों दि सासे मानसि इसोरनिफ्राय गोजान जानायनि थाखाय एबा इसोरनि बिसारु जानायनि थाखाय गासिबो मानसिया जाहैबाय बेबायदि सैनाङो बेयाव जाहैबाय बिसारुआ इसोरनि एगेन्स्ट खारनाया थाबायनाया जाहैबाय जनानि थाखाय जाहैबाय बेयाव जाहाजाव थानाय गासिबो मानसिफोरा खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों नाथाय जेब्ला जनाखौहाय बाहेराव खालामहरो बिनि उनाव जाहैबाय गासिबो नर्मेलैनो जाफिनजोबदों स' थिग बेबायदिनो जायो जोंनि न'खरफोराबो सैनांनो गोनां जायो जेब्ला जोंनि न'खराव सासे मानसि इसोरनि बिसाराव थागोन ना इसोरनि गोसो बायदि थाबायो इसोरनि बोसोन बायदि थाबायो हय नोंनि फिसाला जानो हागौ हय नोंनि फिसाजो जानो हागौ सोरहाबा बिफा जानो हागौ सोरहाबा बिमा जानो हागौ सोरबा सासे व्यक्तिनि थाखाय जाहैबाय गासिबो न'खरा जाहैबाय खैफोदाव गोग्लैयो सैनांनो गोनां जायो प्राय बेफोरबायदि नुनो मोनगोन आथिखालावहाय गोबां बेफोरबायदिनो फिसालाफोर दङ लोंग्लुं फेग्लुंजों जिउ खुंसिगोन जेब्ला देहाया मोजां थायोना एकदमबारे गोसो बायदि लोंगोन गोसो बायदि सोबगोन गोसो बायदि बेरायगोन गोसो बायदि लोगोफोरजों बहा थांगोन नाथाय जेब्ला बेमारा सफैगोन बेमार आजाराव सैनांनो गोनां जागोन अबेबा लिभार बुनाय किडनि बुनाय अबेबा किडनियाव दै जमा जानाय गोबां बेफोरबायदिनो खैफोदाव जेब्ला बेमाराव जेब्ला गोग्लैनो गोनां जायो अब्ला सोर खैफोदाव गोग्लैयो न'खरासो खैफोदाव गोग्लैयो न'खरनि मानसियासो टेनसनाव गोग्लैयो बिमा बिफाया जिंगासिनो गोनां जायो बिमा बिफाया दुखु जानो गोनां जायो सोरनि थाखाय सासे फिसाला गाज्रि थानायनि थाखाय सासे फिसाजो गाज्रि थानायनि थाखाय सासे सुबुं सासे व्यक्ति न'खराव गाज्रि थानायनि थाखाय गासिबो न'खरा खैफोदाव गोग्लैयो न'खरा सैनांनो गोनां जायो दुखुआव जिंगासिनायाव गोग्लैनो गोनां जायो खायफा बेफोरबायदिनो हाफोर फाननो गोनां जायो न'खरनि धोन सम्पतिया बेफोरबायदिनो जोबस्रिलांजोबो सोरनि थाखाय सासे ख्रिस्टियान सेंग्राया सासे ख्रिस्टियान सिख्लाया सासे ख्रिस्टियान सुबुं ख्रिस्टियान व्यक्तिया इसोरनि एगेन्स्टआव थाबायनायनि थाखाय बेफोरबायदि बारहुंखा बायदि खैफोदा जिंगासिनांनाया निदाना न'खरावहाय सफैयो न'खरावहाय गोग्लैयो जेरैबायदि बेयावहाय जनानि जाहोनाव बेफोरबायदि ढौफोर जाखांदोंमोन बेफोरबायदि बारहुंखाफोरजों बिसोरो गिख्रंनो गोनां जादोंमोन जोंनि न'खरफोरावबो बेफोरबायदिनि थाखाय जायो दे नोंथांमोना आन्दाज खालामबानो जाबाय नोंथांमोना नोजोर होबानो जाबाय
सोरनि थाखाय बेबायदि जादों सासे नङा सासे बेफोरबायदि थायो न'खरा खैफोदाव गोग्लैनायनि थाखाय न'खरा जिंगासिनायाव गोग्लैनायनि थाखाय हयथ' फिसाला हयथ' फिसाजो हयथ' बिमा नङाबा बिफा नङाबा सोरबा सासे सोरहाबा फिसालानि थाखाय दिनै जिंगासिनायाव गोग्लैनो गोनां जादों सोरहाबा फिसाजोनि थाखाय सोरहाबा हौवानि थाखाय फिसायनि थाखाय सोरबाबा बिहिनि थाखाय दिनै न'खरा जाहैबाय बेफोरबायदि खैफोदाव फैयो दै खैफोदाव गोग्लैयो मानोना बिनि गेजेरजों गाज्रि आत्माफोरा बिनि गेजेरजों सैताना बिनि गेजेरजों मोदाया बे न'खरावहाय हाबफैदों बे न'खरावहाय फैनानै खामानि मावनो नागिरदों बे न'खराव फैनानै डिस्टार्ब खालामगासिनो दङ जों मिथिगौ जों बयहाबो जाहैबाय बिसारो दङ ख्रिस्टियानफोरा स्पेसियेलि जों ख्रिस्ट' सिबियारिफोरा बेखौ बुजिनो नांगौ जोंहा जाहैबाय बिसारो दङ आरो बे बिसारुआ जाहैबाय रावबो मानसि नङा होननानै बुंदों बे बिसारुआ जाहैबाय सैतान बे बिसारुआ जाहैबाय मोदाय आरो बिसारु दङब्ला जोंहा दावहाबो दङ बेखौ जेब्लायबो गोसोआव ला जेब्लासिम बिसारु दङ अब्लासिम जोंहा जाहैबाय दावहा दङ जोंहा जाहैबाय जेब्लायबो दावहा दङ आरो बेबायदिनो सैताना जेब्लायबो जोंजों दावहा नाङो जेब्लायबो जोंनि न'खराव बेफोरबायदि फैयो जेब्लायबो जोंनि न'खराव बेफोरबायदि एन्ट्रि खालामनो नागिरो हाबनो नागिरो आरो डिस्टार्ब खालामनो नागिरो सैहोनो नागिरो बेखौ जों ख्रिस्ट' सिबियारि जों ख्रिस्टियानफोरा बुजिनो नांगौ सोरहाबा फिसालानि थाखाय सैनाङो सोरबाबा फिसाजोनि थाखाय सैनाङो फिसालानि लोंग्लुं फेग्लुङावहाय बेमार आजारा जेब्ला फिसालानाव जागोन अब्ला न'खरा जाहैबाय जिंगासिनाङो खैफोदाव गोग्लैयो दुखु जानाङो सिन्था जानाङो मा खालामगोन मा खालामा हालाय हाफाय सोर जाखो बिमा बिफाया जाबायना दा सोर जाखो दिनै न'खरा खैफोदाव गोग्लैयो बेबायदिजों आरो बेफोरबायदि बेमार आजारा बेफोरबायदि जानाया कुनु डक्टरफोरनाव लांबाबो कुनु हाजार नों सोरबा थायोना अजाफोरनाव लाङोब्लाबो बे मालाबाबो बेवहाय हामनायनि चान्स फैया जेब्लागौमानि बे मानसिया सुद्राया गावखौहाय सोलाया जेब्ला जोङो बोसोन बिजाबनि लिरनाय 17 अध्याय 25 पदआव नायगोनना बेयावहाय बेबायदि बुंदों मूर्ख बिसाज्लाया बिफाखौ दाहा जाहोयो आरो बिमाखौ हांमा सुहोयो जाय बिसाज्लाया मूर्ख जाय बिसाज्लाया गाज्रि बे जाहैबाय बिफाखौ दाहा जाहोयो बिमाखौ हांमा सुहोयो माने जाहैबाय बिमाखौ सोगाबो बिफाखौ जाहैबाय सोगाबो आरो जायनि जाहोनाव बिसाज्लाफोरनि बेफोरबायदि आखल आखुनि थाखाय बिसाज्लाफोरा दिनै बेमार आजाराव गोग्लैनायनि थाखाय बिफाया दिनै दाहा जानाङो बिमाया दिनै हांमा सुनाङो गाबनाङो जिंगासिनाङो आरो बे मोजां जागोन बेफोरबायदिया मोजाङाव फैगोन जेब्ला बै बिसाज्लाया बै बिसाजोआ जेब्ला गावखौ सोलायगोन गुरै गावखौ जेब्ला खालामगोन गुरै गोसोजों जेब्ला गावखौ इसोरनो हगारनानै होगोन इसोरनियाव जेब्ला गावखौ सारेन्डार खालामगोन गावखौ सोलायगोन गावनि आखल आखुखौ सोलायगोन अब्लासो दे बेफोरबायदि बेमार आजारा हामो अब्लासो सोखाजानायखौ मोनो जेब्लासिमाबो बेबायदि मानसिया बेबायदि बेक्तिया बेबायदि फिसाला फिसाजोआ बेबायदि हौवाया बेबायदि हिन्जावा बेबायदि बिमा बिफाया जेब्लासिम गावनि गोसोखौ फोराननानै लाबाय थागोन अहंकार जाबाय थागोन गावखौ जेब्लासिमागौ मानि सोलाया बेफोरबायदि बेमार आजारा मालाबाबो सोखानायखौ मोना बेफोरनिफ्राय नों मालाबाबो गनायखौ मोना जोबलांजोबगोन नोंसिनि गासिबो नोंसिनि हा हु बारि बागान धोन सम्पति नोंसिनि थाखा फैसा बहाबा नों गोजान गोजानाव लांनो हागौ बहाबा भेलराव नों लांनो हागौ अबेबा नों गिदिर गिदिर हस्पिटालफोराव नों लांनो हागौ ओरै दुनियाखौनो लानानै नों गिदिंजोबनो हागौ अब्लाबो नोङो सोखानायखौ मोननाय नङा गासिबो नोंहा धंससो जाजोबगोन जोबलांजोबगोन नाथाय नों सोखानायखौ मोननो हानाय नङा जेब्लागौमानि नों इसोरनि सिगाङाव इसोरनि सेराव नों गङा सोखानायखौ होनो हाग्राया इसोरासो दे जों रावबो मानसिया नङा मानसिया रावबो सोखानो हाया डक्टराबो बुङो जेब्लानोखि गावसोर हाया अब्ला बे समाव सारेन्डार जानानै बुङो गासिबो इसोरनि आखायाव नोंसोरबो इसोरनियाव गथायदो इसोरासो मा खालामसै बेनिखायनो फोथायनांगौआ इसोरखौसो सोनारनांगौआ इसोरनावसो दिनै नों खैफोदाव गोग्लैदोंबा नों जुदि बेमार आजाराव सैनांदोंब्ला नोंनि आखल आखुनि थाखाय नोंनि लोंग्लुं फेग्लुंनि थाखाय नोङो जिंगासिनांदोंबा खैफोदाव गोग्लैदोंबा बेमार आजाराव नों जुदि सैनांदोंब्ला सोलायनांगौआ नों गावसो गाबै गाबै हान्थु खरायनानैबाबो नों आरज खालामनांगोन गाबै गाबै हान्थु खरायनानैब्लाबो नोङो क्षमा बिनांगोन इसोरनि सेराव गावखौ फुरैनो नांगोन अब्लासो नोङो सख'जानायखौ मोनगोन सख'जानायखौ सोखानायखौ होनो हाग्राया इसोरासो गोसोआव ला आरो जेब्लासिम नोङो जुदि सोलाया हयथ' नोङो नोंनि आखलनि थाखाय नोङो थैनांनोबो हागौ पापा रायोब्ला थैनायखौ लाबोयो होननानै बुंदों
बेनिखायनो आङो बैफोरबायदि मानसिफोरखौ बैफोरबायदि बेक्तिफोरखौ बैफोरबायदि फिसाला फिसाजोफोरखौ आं बेखौनो साजेसन होयो दि बेखौनो आं बुङो नाय नोंनि थाखाय नोंनि बिमाया नोंनि बिफाया सैनांदों नोंनि थाखाय नोंनि बिफाया दाहा जानांदों नोंनि थाखाय नोंनि बिमाया हांमा सुनांदों नोंनि बिनानावा नोंनि बिब'आ नोंनि फंबाया दिनै जिंगासिनांदों सिन्थायाव गोग्लैनो गोनां जादों टेनसनाव गोग्लैनो गोनां जादों नंगौ बिसोरो आर'जखौलाय खालामदों नोंनि थाखाय सोखाजानायखौ नागिरदों नोंनि बेरामखौहाय बेरामनिफ्राय नोंखौ सोखाजानायखौ लुबैदों सख'जानायखौ लुबैदों इसोरनि खाथियाव बिसोरो गंबाय बायदों हान्थु खरायनानै आर'ज खालामबायदों फास्टिं थाबाय बायदों नाथाय सोलायनांगौआ नोंसो नाथाय नोंसो सोलायाखै नोंनि बेमारनि थाखाय नोंनि सैनांनायनि थाखाय बिसोर बेसेबां नोंनि थाखाय आर'ज खालामो बेसेबां दिनै नोंनि थाखाय बिसोरो गाबबाय बायदों इसोरनियाव जेब्लासिमागौमानि नोङो गावखौ सोलाया जेब्लासिमागौमानि नोङो गावखौ सुद्राया नों बेबायदिनो बिसिनायाव गोग्लैनानै थाबाय थागोन नों बेबायदिनो सैनांबाय थागोन हयथ' नों सोखाजानायखौ मोननाय नङाबो जानो हागौ बेल' मोनसे चान्स बेल' मोनसे सुबिदा नोंखौ इसोरा सै होनानै दोनदों माने नोंखौ सोलायजानायखौ लुबैदों नोंखौ इसोरा बेबायदि खैफोदाव खोख्लैदों माने बेबायदि जिंगासिनायाव बेबायदि दुखुआव बेबायदि बेमाराव नों गोग्लैदों माने इसोरा नोंखौहाय माबेबा मोनसे लेभेलाव लांनो नागिरदों नोंनो माबा मोनसे खोन्थानो नागिरदों माबा मोनसे नोंखौ फोरोंनो नागिरदों दि जिउआवहाय जिबनावहाय लाइफआवहाय मानसिया माबायदि जानो नांगौ सासे ख्रिस्टियान सेंग्राया सासे ख्रिस्टियान सिख्लाया माबायदि जानो नांगौ बेबायदि जुदि आखल आखुजों जिउ खुंबाय थायोब्ला माबायदि जायो बेखौसो नोंनो मोनसे लेसन होनो नागिरदों इसोरा नों जुदि बेयावहाय गावखौ सोलायोब्लानो गावखौ सुद्रायोबानो नोंनि लाइफआ गासिबो नर्मेल गासिबो मोजां आरो गासैखौबो इसोरा नोंनि थाखाय मावनो थांथिन नाथाय प्रब्लेमा दा नोंजोंसो मानोना नों फोथायनो नागिरा नों गंनो नागिराखै नों गावनि आखल आखुखौ बेबायदि सैनांब्लाबो बेबायदि बेमार आजाराव गोग्लैदोंब्लाबो नों सोलायनो नागिराखै आरो आं बेखौबो बुङो जायफोरानोखि गावनि न'खरनि थाखाय गावनि न'खराव सोरबा बेफोरबायदि सैनांनायनि थाखाय फिसालानि थाखाय फिसाजोनि थाखाय हौवानि थाखाय हिन्जावनि थाखाय बेफोरबायदि आर'ज खालामदों नाथाय बिसोरो सोखाजायाखै बिसोरो सख'जानायखौ मोनाखै सोखानायखौ मोनाखै डेट मिन्स बे नङादि नोंसोरनि आर'जआ खोनासंजायाखै नोंसोरनि आर'जआ दिनैहाय जायाखै नोंसोरनि आर'ज खालामनाया जायाखै बेबायदि आर'ज खालामनो नाङा नोंसोरनि आर'जखौ इसोरा खोनासङाखै सेङाखै बे नङा बे सोखाजायैनि जाहोना नोंसोर आर'ज खालामब्लाबो बिब्लाबो बे सोखाजायैनि जाहोना बे गावसो मानोना बे गावनो सोलायाखै लेथ्रा थोरसियाव सोरबा बिमाया जाग्रा मुवा होगोन नामा रावबो होनाय नङा बेबायदि सेंग्राखौ बेबायदि सिख्लाखौ बेबायदि मानसिखौ दिनै इसोरा सोखागोन दिनै इसोरा फाहामगोन गाबोननो मा जागोन गाबोननो लोंहैफिनगोनल' अखानायगोन सोरांगोन गाबोन समफोरनो आरोबाव लोगोफोरजों बेबायदिनो जिउ खुंहैफिनगोन बेबायदि लामायावनो थाबायफिनगोन जायनि जाहोनाव बे गाव निजे रिग्रेट जानाया परिबर्तन जानाया गोसो गाबखांनाया बेनियाव फैनो नांगौ नोंसोरनि आर'ज खालामनाया जायाखै बे नङा नोंसोरनि आर'ज खालामनाया जाखादों नोंसोरो थिगखौनो बिखादों नाथाय बे गावसो सोलायाखै प्रब्लेमा बेजोंसो नोंसोरजों नङा बिनि हामिनि बिनि सोखाजायैनि जाहोनाबो बे गावसो नोंसोरनि बिनाया जायाखै नोंसोरनि फास्टिं थानाया जायाखै बे नङा बे सोलायनायखौ मोनगोन बे हामनायखौ मोनगोन सोखानायखौ मोनगोन बे जेब्ला गाव सोलायगोन गाव इसोरनियाव निमाहा बिगोन मानोना गोरोन्थिखौबो बेसो मावदों निमाहाखौ बेसो बिनांगौ दा बे बेमाराव गोग्लैदोंबा मुलिखौ नोंसोर जायोबाथ' हामा बे गावसो मुलिखौ जानांगोन हामनायखौ मोनो हमनानै ला एग्जाम्पलाव बेबायदि जायो जुदि बेमारा जादोंमोन जायानोखि बेमार जादों बिसोर मुलि जानांगोन अबभियासलि नोंसोर बेमार जाग्राया जुदि मुलि जायालासेनो नोंसोर बेमार जायैया मुलि जाबा बहा बे बेमार जानाया स' बिदिनो जायो दा खैफोदाव गोग्लैदों सोखानायखौ बेनो नांगौ हामनायखौ बेनो नांगौ 1000 थाखा गारबाबो बिदिया सोखाजानायखौ मोना मानोना इसोरा बिनि लाइफआव बिनि जिबनाव मोनसे लेसनसो होयो मोनसे सोलोंथाइखौसो लाबोयो बेयाव जुदि सुद्रायोब्ला बेयाव जुदि गावखौ सोलायनो हायोबा सोलायबाय नाथाय बिनि उनाव जुदि बियो बेदिन थायोब्ला हयथ' खैफोदाव गोग्लैगोन हयथ' बियो थैनोबो हागौ हयथ' गासिबो नोंसिना जोबस्रिंजोबनो हागौ गासिबो धोन सम्पति थाखा फैसा स' बी केयारफुल बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारि ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर नाय नोंसिनि आइ बाबाखौ नाय नोंसिनि बिब' बिनानावखौ जायफ्रानोखि नोंनि थाखाय गोसो गाबखांदों नोंनि थाखाय बिस'गासिनो दङ बिसोरनि फारसे नोंहा मा साननाय दङ बिसोरदि नोंखौ एथ'ग्राब अनो नाथाय नों जुदि गावखौ सोलायाब्ला बिनि जाहोना बिनि रिजोना नों जुदि माबा मोनसे जालाङोब्लाबो नों गावनो जागोन मानोना बिसोरथ' नोंनि सोलायनायखौसो नागिरदों
नोंनि हामनायखौसो नागिरदों नाथाय नों गावसो अख्रा अहंखार जोबनायाव आं बे बाइबेलफोरखौ फरायनानै दिनैनि बोसोनखौ एसेयावनो दोनथ'नो सानो एक जहननि लिरनाय 2 अध्याय 16 पद मानोना संसाराव दंनाय मानिया मोदोमनि लुबैनाय मगननि लुबैनाय आरो संसारनिखौ लानानै गोग्गा जानाय बे गासैबो बिफानिफ्राय नङा संसारनिफ्रायसो फैयो बे बोसोन बे रावनि गेजेरजों आफा इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौ बोर होथों आरो नोंथांमोननि जिबनाव नोंथांमोननि नखराव सोलायनायखौ लाबोगोन होननानै आंहा फोथायनाय दङ May God bless you. Amen.